माने बाइक केटीएम बाइक आरो ड्राग्स बेनिफ्राय मबाइल आरो मबाइलनि बाहायनाय बेफोरो दिनै मोनसे चेलेन्जिं थासारि हिसाबै नुजाथिदों आरो लाइमोनफ्रा बेफोरनि फारसे बांसिन गोसो होथाबनायखौ जों नुदों आरो बेफोरजों जिउआ आसखान्दा जानाय थैनो गोनां जानाय जों बे थासारिखौ नुदों बेखायनो नोङो डिनार आरो लान्चखौ मिस खालामनो हायो किन्तु मबाइलखौ मिस खालामनो हाया मबाइल थाबाल' जाया बेयाव इन्टारनेट थानांगोन आरो इन्टारनेट थाबाल' जाया रिसार्चजों लोगोसे फेसबुक वाट्सएप टुइटार बा नोङो रिल्स बानायनो मोननांगोन बेबायदि मोनसे दिनै कनसेप्ट जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव कम्पिटिशन रेस जानायखौ जों नुदों नाथाय बे मबाइलजों नोङो गुगल इन्जिननि गेजेरजों अनलाइन क्लास खालामनो हायो मोटिवेशनेल माखासे स्पिच खोनासंनो हायो बेफोर मोनसे पजिटिभ कनस्ट्राक्टिभ वे किन्तु नेगेटिभ माखासे बांसिन टाइम पास खालामनाय आरो मबाइलाव भाइरेल जानाय फारसेथिं बे बाथ्राखौबो आं स्पष्ट बुंगोन मबाइलनि गेजेरजों ओंखाम डिनार लान्च आरो ब्रेकफास्टआ डाउनलड जाया नोङो बेखौ खस्थ' खालामनांगोन बेखायनो फरायनांगौ समाव फरायसा फरायसुलिया गोसो होनानै फरायनांगोन मबाइलजों बांद्राय गेलेयोब्ला जिउआ खहा जागोन नांगौआव नों बाहाय नाङैयाव नों बेखौ कन्ट्रल खालामनांगोन आरो बेखायनो जौ जुवा फेग्रा मुवा लानाय आसखान्दा थैनो गोनां जानाय बेफोरखौ एभयड खालामनानै पेरेन्टस आरो समाज आरो स्टुडेन्टस बयबो जोङो टिचार्स कमिउनिटिया बयबो जुदि कमप्रिहेन्सिभ खामानि मावोबा बेयो कन्ट्रल जागोन होननानै आं सानो गोजोन्थों थेंक इउ गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन